थामथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंहा दिनैनि बे हाबाफारिया जादों आरोना एसे सिंनि नुथायखौ आङो दिन्थिलांनोसै।
बेफोरखौनो मान बावनाय आरो आशीर्बाद लानाय नैबे हाबाफारिया जागायबाय। बैसोगोरा सुबुंफोरखौ खुलुमनाय मान बावनाय आरो उन्दैफोरनो अननाय होनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। लानाय साफ्रोमबो आंनि बैसोआव गिदिर साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आं बे समाव बावहरदों। लोगोसेनो बैसोआव उन्दै साफ्रोमनोबो आं बे समाव अननाय आं बावहरदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आं दहायसो एसे फोरमायलांनाय बायदि 2010 मायथाइनिफ्राय उदालगुरिनि नैबे फोथाराव जोङो बे बैसागु फोरबो फालिनाय रंजालि बैसागुखौ जों रंजानायजों लोगोसे बे गोदान बोसोरखौ बरायनाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बादियै जे बैसागु फोरबो बे फोरबोखौ मोनसे माहारियारि फोरबो हिसाबै जोङो गायसनलांनानै मुलुग दरबाराव बेखौ गायसननायनि जि मोनसे थांखि बे थांखिखौ नोजोर बोनानै मोगथां महर होनांगौनि थांखिजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बर'नि जि माहारियारि फोरबो रंजालि बैसागु बेखौ जोङो नैबे बिष्णु राभा कृष्टि संघआव जों बोसोरफ्रोमबो जोङो रंजाबोनाय जादों, फालिबोनाय जादों। दिनै जोङो दिनैबो खोब बोथोरा जोंखौ बिराद फेभार खालामाखिसै, थेवबो बेबायदि बोथोरनि गेजेरजोंब्लाबो जोङो बाहागो लाफैनाय साफ्रोमबो गेदेमा आलासि साफ्रोमबो नोंथांमोनखौ जों बरायदों दिनैनि बे हाबाफारियाव आरो आसा थिदों जोंनि जानो गोनां जिखिनि हाबाफारिफोर दङ मोनफ्रोमबो बे हाबाफारियाव बा जोबथारनायसिम नोंथांमोन बयनिबो बाहागो लानाय आरो हेफाजाबखौ मोनगोनखौ जों मिजिंथिदों। उथाया लुबैया रंजानोसो लुबैयो आरो आंथ' बैसागु बोथोराव बिराद रंजानो लुबैयो आरोखि। बोथोराबो जोंखौ एसे असुबिदा खालामबाय। जायखिजाया बोथोरजों खोथा गैया, जों दसे उनाव बयबो रंजागोन। आं गिबियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आदा बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आनन्द दैमारी बिथां, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों रंजालि बैसागुखौ बर'नि माहारियारि आंगो फोरबो महरै जों फालिबोदों आरो जोंनि थांखिया बेनो बे फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि जि जौगा हारिमु जोंनि जि सोदोमस्रि जों बेखौ गायसननांगोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे थांखि लादों जे बैसागो 1 तारिखनिफ्राय 7 तारिखसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद, जिल्ला आफाद, जोंनि दखरा आफाद, जोंनि दालाइसा आफाद जेसेबां जोंनि 80,000 जोंनि वार्कार्सफोर दङ 1 तारिखनिफ्राय 7 तारिखसिम बैसागुनि जायखिजाया हाबाफारियाव जोङो गोथां गामसा गाननानै जोङो हाबाफारिखौ जोङो खुंफुंलांगोन होननानै जों थांखि लादों। आरो बे बेलायैनो जोंनि जि बैसागु मोसानाय, बैसागु मेथाइया माखौ होनो, बैसागु मोसानाया माब्रै जायो, बेफोरखौ जोङो जोंनि जेनेरेशननो होलांनो थाखाय फोरोंनो थाखाय जों मोनसे वर्कशप जों मावबादाबो खालामनाय जायो आरो जोंनि दखर आफादफ्रा, जोंनि जिल्ला आफादफ्रा, जोंनि दालाइसा आफादफ्रा बेखौ खालामनाय जायो। आरो बेनि गेजेरजोंनो जों नुदों सारा आसाम भारतावनो खना खनला थानाय बर'फ्राबो रंजालि बैसागुखौ बिथांमोना बर'नि आंगो माहारि महरै आंगो फोरबो हिसाबै फालिदों। आं बेनि थाखाय जायफोरा जोंनि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिदों आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावदों। आं जोबनायाव मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों,
डक्टर भुपेन हाजरिकाया बिथाङा बुंदों जे बहाग माथो एटी ऋतु নহয় बहाग हल अखमिया समाजर जीवन रेखा जोंबो सानो जे रंजालि बैसागुआ मोनसे बैसागु बोथोरल' नङा बेबो बर' हारिनि सिनायथि आरो बेनि गेजेरजोंनो बर' हारिखौ जों गायसनना लानांगोन नाथाय आं नुदों आं बे बाथ्राखौ दिनै बुंनो हायो ना हाया मिथिला नाथाय आङो बुंनो नागिरबाय रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि मुङाव जों गोबां जायगायाव नुदों जोंनि बैसागुनि मुङाव लामायाव सोरखौबा लाखिनानै लामायाव सोरखौबा आवथेनानै जे फैसा बिनाय बेबायदि फैसा मागिनायखौ जुदि गारोब्ला हयতো जोंनि बैसागु फोरबो फालिथाय आरोबाव साबसिन जागोन होननानै आं सानो ओंखायनो जायफोरा बेबायदि खामानिखौ मावो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गुरै खावलायो नोंथांमोना जों बेबायदि खामानिखौ मावनाङा आरो जों नुदों देग्लाय ससियेल मिडियायाव गोबां जायगाफोराव बैसागु मागिनायनि मुङाव जायखौ जों लुबैया हाब्रु सारनानै हाब्रु लिरनानै रंजानायफोरखौ जों नुदों बेफोरबायदि खामानिखौ जेन मावा आं बिनि थाखाय बयबो बैसागु रंजाथाय फालिथायखौ मोजाङै खालामलांनो थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो खावलायहरबाय गोबां बाथ्रा बुंला बयबो आलासि दङ जाय जाय आलासि बिथांमोना दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैबाय लामा दख'लायाव थांनाय मानसिफोरखौ आवथेनानै लाखिनानै फैसा मागिनायखौ जों मालाबा लुबैयो Romeo, अननानै फैगोन फोसावफैगोन जोंखौ फोरोङाखै आरो जों